हेलो लोगोफोर माबायदि दङ नोंथांमोना आसा खालामो मोजाङैनो दङ नोंथांमोना आंबो मोजाङैनो दंथ'यो दासान्दि दिनैनि ब्लगा जागोन एसे नर्मेल ओरैनो दिनै थांगासिनो दङ आङो बाजाराव जोंनि खाथियावनो बाजार मोनसे दङ बेयाव थांगासिनो दङ नाइट डिउटि दङ बेनिखायनो सानाव सम मोनो नालाय बेरायनो फैदो नोंथांमोननो खोन्थालांगोन आङो जायगाफोरखौ ट्रेन लामा लामा थांगासिनो दङ जोङो नायलांबाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ आधा घन्टासो नांगोन बाजार मोनहैनायालागै बे राजा लामा बियो डाबल लाइन जानानै सुबिदा जासिगोन मानसिफोरनि थाखाय बारा नेनो लागा जानाय नङा नङाबा आवगायो मा जायोमोन सिंगेल लाइन नालाय स्टेशनफोराव ट्रेनखौ गोबाव टाइम लाखिनानै क्रसिं खालामनो लागा जायोमोन बारा गोबाव जायाखै बेखौ अपेनिं खालामनाया मास मोनसेसो जाबाय नामा बेखौ अपेनिं खालामनाया बर'फोर दंलाबायो नैबे मोनसे बाजारावबो नाथाय जोङो थांगासिनो दङ दिनै मंगलबार लानाय गिदिर बाजार मोनसेयाव थांगासिनो दङ जोङो बे खाथिनि बाजाराव मैगंफोरनि दामा बहुद दाम बेनि थाखायनो फैयै फैयै नुफैबाय लोगोफोर नै बेयाव माबा मेलाफोर जागोन नामा बिराद गिदिर माबा बानायगासिनो दङ बेयाव सकि गेट खाथियावनो नैबे सकि गेटनि ब्रिज नै साइडनि नैबे फोथारा बेवहाय माबा मोनसे मेलाफोर जादों खोमा नोंथांमोननो खोन्थागोन आङो नै तारिखआबो लिरनाय दङ नै जुम खालामना खोन्थानि आङो 4 फेब्रुवारि लिरनाय दङ बेयाव बिराद गिदिर एरिया स्टेजफोरा नुदों ना ट्रेन लोगो मोनबाय लोगोफोर फार्स्ट ट्रेन बियो 2 किलोमिटारसो जायगा मोनफैबाय लोगोफोर आरो दंबावो 1 किलोमिटारसो गोजानसाबानो बाजारा बारा खाथिद्रायबो नङा जों सानै फैदो लोगो सासे फैदो आंदो बैग्रि दंफां फांसे नुदो र' लोगोफोर बैग्रि दंना गैया नायनि सातखौ नायनि एसे माबायदि এইটো এইফালে বগাব জানা নেকি আচ্ছা লৰাই দিছা দিয়ে অলপ জোৰকে দে তাত নাই गोथावानो बैग्रिया
হয়ে গেল। बाजार मोनफैबाय लोगोफोर, नायलांबानो जाबाय नोंथांमोना। नै बियो पालें सियार, बे जाबाय फिथाइ सामथाइनि दखान। भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय नोंथांमोना, आं खोन्थायलांगोन। बेनि बाजारा सनिबार आरो मंगलबारै जायो लोगोफोर। दिनै मंगलबारमोन, बेनिखायनो जों फैदोंमोन। बहुद मानसि जायो बाजाराव। बाजाराव नै बेखौ एसे बेलेग जाथोनि कबि नुदो लोगोफोर, मा बुङो बेनि नामखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर नोंथांमोना। पाल्ला 80 टाका। ফুলকপি কি দামে না? কম লো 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 একটু লো ভালো। কত টাকা দিলে পাল্লা? পাতা কিনা পাতা? পাতা পাল্লা কিনে 80 টাকা পাল্লা। 60 করে দিন, 60 60 70 টাকা ধরে যাও ভাই। ada lo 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 aru lagi niki আমার দলা ফেলে দিলে ফেলে দিলে तेरे का itu loh बाजारा जोबोद गिदिर लोगोफोर, मैगं थाइगं बायनो मोजां आरो गामिनिफ्राय फाननो लाना फैयो।
बे बाजाराव सौरा मानसिफोर बांसिन फाननो फैयो बेयाव मुसलमान मानसि बेफारिफोरा बांसिन एसेनिनो मानसि गोजा मैगं थाइगं लाना फैग्राफोरा बेनियाव दुन्दिया बायदो लोगोफोर 10 थाखायाव 8 मुथा होगासिनो जों बुंनायसै 10 थाखायाव 10 मुथा हो बेनिखाय बेबो मानिनायसै बेफारिया बाजार हो गया दोस्तों बाजार खालामनाया जाबाय लोगोफोर दा रुमहालागै थांगासिनो दङ जोङो थांनायाव दा गारिजों थांनोसै बाजार खालामना मोनफैबाय लोगोफोर फैनायाव गारिजों फैबाय थ' नै बाजारा थ' नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअफोरखौ लाइक खालामना हो शेयार खालामना हो बाय बाय नै बे जाहैबाय मुला मुलानि पर'था बानायो मेसआव बे जाबाय बिलाथि बे जाबाय दुन्दिया बे मनायाव दङ हाइजें फुलकबि दङ बिथोराव दङ बान्दा कबि मोनसे आलु बेखिनियानो नै जोंनिया बिथाङा झारखन्डनिया बाजाराव लिंदोंमोन बिथाङा थांदिया मेसेज चार्जआ जोंनिया न'आव थांदों ना इउपिनि बेनिखायनो आंखौ खोन्थालांदो नोङो 10 दिन बाजार खालामथ' होननानै बेनिखायनो आं बाजार खालामनो थांदोंमोन